बिथांमोनखौ नागिर दिहुननो नांगोन गुबुन गुबुन एंगेलनि गेजेरजों बेफोरबायदि मान बावनाय बेफोरबायदि थुलुंगा हाबाफारिया जोंनि गेजेराव जाबाय थादों आरो बे जोबोद बाख्नायथाव आरो बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे जालांबाय थानोबो नांगौ। दा गोबां बर' फरायसाफ्रा आंबाव फैनानै खोनानो मोन्दों गुबुन गुबुन बाबा बिथांमोनहा बुंदों जायफोरबो दिनै बरायजादों टप 5 गुरु जुगेश्वर ब्रह्म बाबा बान्थाखौ मोन्दों बिथांमोननि न'खरफ्रा गोबाङानो मोजां नङा बिथांमोनहा गोबां निखावरि न'खरनिफ्राय फैनाय फरायनायाव जोबोद मोजां नाथाय आं बे फरायसाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो बे चेनेलनि गेजेरजों फरायनायाव मोजां आरो बिथांमोनखौ अनग्रा सासे नङा सासे ओंखारगोन आरो आसामाव बेबादि जोंनि गेजेरावबो गोदोबो जादोंमोन गोबां मोजां मोजां बर' फरायसाफोरखौ माखासे जाय मदद होगिरि बिथांमोनहा नागिरनानै मोना दा नोंथांमोना बेफोर चेनेलनि गेजेरजों बै जाय मदद होनो गोसो दङ बेफोरबादिखौ नागिरनानै बैफोर फरायसाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो नांगोन आरो बैफोर बर' फरायसाफोरखौ मदद होनोबो नांगोन दा ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां प्रफेसार गोबां लेक्सारार गोबां NGO दङ गोबां मोजां सानग्रा दं गोबां मदद होनो लुबैग्रा माहाजोन एफा एनै बिथांमोनहा दङ दा बिथांमोनहा जाहाथे हारिनि गेजेराव हारिनि बर' फरायसाफोरा जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ सोलोंथाइ आगबारिलांनो हाथों आरो बर' फरायसाफ्रा रोंगौथि जाथों बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा बर' फरायसाफोरखौ मोजां गोग्गो सोलोंथाइ लाजानो लुबैयो बिथांमोनहाबो जाहाथे बै बर' फरायसाफोरखौ जाय दिनै 2022 मायथाइयाव मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय लुबैनानै बिथांमोनहा हयथ' फाइनान्सियेलाव गोबां थालांनो गोनां जादों बैफोरबादिखौ जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे अनहरथों मदद होथों बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आर'ज खालामनाय थाबाय। दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रा दिनै अकल जों बर' हारियाल' नङा दा जों बर' हारिया माखासे जौगानाय हारि नङा दा जोंनि गार्जेनफोरा 100% लिटारेसि रेट नङा जोंहानि आइयाबो रोङा गुबुननि आइ आफा बिथांमोनहाबो रोङा दा बिथांमोनहा जों माने फार्स्ट जेनेरेसनासो लेखा गोरों फार्स्ट जेनेरेसनासो MA पास फार्स्ट जेनेरेसनासो दिनै मेट्रिक पास जानाय दा ओंखायनो बेफोरबादियाव जोंहा गामिफ्राव सावरायनो नांगौ। आङो मोनसे बाथ्रा गोसोखांदों आं जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिमोन जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा आंखौ हांख्रायनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि जायगायाव दुलिगाव होननाय मोनसे जायगायाव 2015 मायथाइ जानांगौ 2015 मायथाइ जानो नांगौ बे मायथाइयाव बेयाव दुलिगाव गामिनि रायजो राजा बिथांमोनानो जैग' सावनानै दिनैनिफ्राय बिमा बिफा फिसाला आरो फरायसा बिथांमोना गामिनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना जैग' सावनानै जों जौ लोङा जोङो गाज्रि खामानि मावा जों अराय सम मोजां जागोन अराय सम बिमा बिफानि खोथाखौ मानिगोन बैफोरबायदि हाबाफारिया ब्रह्म धर्मनि गेजेराव जोबोद बाख्नायनो गोनां आरो बे हाबाफारिखौ दुलाराय आसामावनो